UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद Bantu Musyarif जिंदाबाद जोबोद गोजोननाय मोनदों थांनाय बिसायख'थि टाइमावनो जोङो बेखौ मोनदांखादोंमोन जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ UPPLनि बिजाथि महरै आं देरहागोन बे रोखाखामोन NDA हिसाबै जों जितु जथायै मोनसे खामानि मावदों आरो बेयाव जितु नैबे क'क्राझार ओनसोला जोबोद मोनसे दुंहाव थासारियाव दंमोन सानफ्रामबो जिउनि रैखाथि होनो हायाखैमोन सिगांनि सरकारा जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जिउनि रैखाथि सम्पथिनि रैखाथि होदोंमोन जाथि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ लानानै फैदोंमोन दा बिनि थाखायनो क'क्राझारबासि रायजोफ्रा बिथांमोनहा अल्टारनेटिभ मोनसे नागिरदोंमोन आरो बेखौ बिथांमोनहा निश्चय मोननो हादों दा बेखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो क'क्राझार लकसभा बियाबनि साफ्रोमबो मानगोनां भटार्स बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिदों जायफोर दोलो आफाद एबा संगठनफ्रा थांनाय बिसायख'थियाव मदद खालामबाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों जायफ्रा जोंनि UPPL दोलोनि बिबानगिरि मावगिरि मददगिरिफोर दङ सानसुमैफोर दङ आरो AGP BJPनि बिथांमोन दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिदों दिनैनि नैबे थासारिखौ लाबोनानै होफैनायाव मदद खालामनायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो देरहाखांनायनि उनाव समस्तिखौ मोजाङै दाफामफिननांगौनि हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै नैबे ओनसोलखौ जौगासार होनांगौनि खामानि मावनो निश्चय दङ बेनिखायनो बे बाथ्राखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायथिबाय खावलायनायनि बाथ्राया बेनो जे जिहेथु जोङो गोजोनखौ लानानै फैबाय गोजोनखौ जोङो बाहाल लाखिनांगौ जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ हारि माहारिनि गेजेराव मोनसे अनलायनाय फोथायलायनाय बेखौ जों बोरै लाबोनो हायो बिनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ आरो समस्तियाव गोबां खामानि मावनांगौ दं हा खुरखानायनि बाथ्रा दै जगायनायनि बाथ्रा लाइमोनफोरखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनांगौ जोंहा आइजोफोरखौ जौगाहोनायनि खामानि मावनांगौ सोलोंथाइ बिथिङाव समाजखान्थि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव नैबे ओनसोलखौ जौगाहोनांगौ आरो बिनि थाखाय जोंहा BTR सरकारनिफ्राय नाजाबाय थानाय जादों आरो बे नाजानायखौ जाहाथे बयबो रायजो राजाया गोसो होनानै मदद होनानै जाफुंसारनायाव मदद खालामो बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायनाय मोनसे जासिबाय अलरेडि आं खावलायखाबायानो जे जोङो जिथु नैबे ओनसोलाव गोजोन थासारिखौ लानानै बे ओनसोलाव गोजोना जाहाथे पारमानेन्ट जायो अराय समनि थाखाय जायो फोथायलायनाया फैयो बेनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ बेनिखायनो नैबे क'क्राझार लकसभा समस्तिखौ मोजाङै दाफामफिननांगौ दं जोंहा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि फोथायलायनाय सहायलायनाय बेखौ जोंहा लाबोफिननांगौ दङ दिनै सरकारा मावबाय थादों जोंनि UPPL सरकारा प्रमद बर' दैदेननाय सरकारा आरो बेयाव रायजो राजाफोरखौ आं खावलायबावदों जाहाथे थाबैनो मोनसे थांनाय 10 बोसोरनि जिफोर खहाफोर जोंहा जाबाय बे खहाफोरखौ जोंहा दिनै दाफामफिननायनि मोजाङै लुखांफिननायनि मोनसे सम फैदों बे समखौ जोङो मोजां खामानियाव खाथायनांगोन बे सुजुगखौ जों लानांगोन बेखौनो आङो रायजो राजाफोरनो खावलायनो मोनसे जासिबाय आं बे खोथाखौ अलरेडि बुंखांखाबायानो जे गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौ हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनायखौ जोंहा लाबोफिननांगौ मानोना सिगांनि सरकारनि समाव थांनाय 10 बोसोराव जोङो जेफोरखौ खहा जोङो नुबाय बेखौ जोंहा लुखांफिननांगौ दाफामफिननांगौ दङ बेनिफ्राय जोंनि नैबे क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङा बा समस्तिया भुटान हादोरनि गाहायाव दङ आफाङाव बेनिखायनो दै खुरखानाया बिराद गिदिर मोनसे जेंना जोंनियाव बेखौ बोरैहाय होबथानो हायो सुफुंनो हायोबा बे जेंनाखौ फोजोबनो हायो बेखौ खामानि मावनांगौ सा ओनसोलाव दै लोंनायनि बिराद मोनसे समस्या दङ दिनैबो मानोना नै दाखालिनि खरांनि समाव नोंथांमोना नुबाय दैमा दैसाफ्रा साहा रानजोबदों दैखर बरिंफ्रा रानजोबदों बेखौ बोरैहाय जोङो इयुनाव
बेबायदि जेंनाया फैयाजासे बोरै मा खालामनो हायो बेनि थाखाय निस्सय मावनांगौ दङ। सोलोंथाइखौ जोंहा मोजाङै दाफामफिननांगौ लुखांफिननांगौ दङ। गोबां जोंनो गोजौ सोलोंथाइनि फसंथानफोर नांगौ। जोंनि प्राइमारिनिफ्राय लानानै मिडिल स्कुल बा हाइ स्कुल जोंनो गोबां बेबायदि नांबावगौ जानानै दङ। ओंखायनो बे बाथ्राखौ जोंहा नोजोराव होनानै जा खामानि मावलांनांगौ दं आं बिनि थाखाय MP महरै बे जेंनाफोरखौ नोजोराव लाखिनानै इयुनाव खामानि मावलांगोन आरो बेयाव रायजो राजाफोरनि मोनसे मदद आरो हेफाजाबखौ आं लुबैबाय।